खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअ सावरायगोन जाहैबाय आर'नाइनि बागै। आर'नाइ नोंथांमोना सानदों जानो हागौ दा बुरबुबालाय मा दिनैलाय आर'नाइ लालाबायखोलै गोदोलाय माथो मालाबाबो नुफेरा बिनि गोदोयाव आर'नाइखौनो दिनैलाय मा आर'नाइ लालाबायखो बे सुवानालाय साला सैमाया बेफोरबायदि साननो हागौ नोंथांमोना। नाथाय आङो दिनै खिथागोन आर'नाइ गस्ला आं जोबथा फसायो, जोबोद गाननो गोसो। आंनोहाय सोरबाफोर मोनब्ला दानहरला हामगौ आर'नाइ कट बेफोरबायदि सानो। आरो आङो बायनानैबो गाननो लुबैयो, नाथाय बाजाराव नायब्लाबो आंनि मेगना मोनसेबो हामजाया। आङो माबायदि डिजाइन लुबैयो, माबायदि डिजाइन बानायजानो लुबैयो आर'नाइ कटखौ आङो नोंथांमोननो खिन्थानि। आंनि डिजाइन, आंनि फसायनायखौ नोंथांमोननि गोसोआव मा सानो आं मिथिया, नाथाय आंनि डिजाइन, आंनि फसायनाय, आं लुबैनायखौहाय आङो नोंथांमोननो फोरमायलांनि। नोंथांमोना नायब्लानो जाबाय जोबजासे आङो माबायदि डिजाइनखौ फसायो आरो आर'नाइ कटखौ आङो माबायदि लुबैयो। गिबियावनो फैदो गोदोनानि डिजाइन। दा जोङो आर'नाइखौ बेबायदि आलायो। आङो लुबैयो आर'नाइ गस्लाखौहाय जेरै जों आर'नाइ आलायो बेफोरबायदि। दा नोंथांमोना नुनो मोन्दों आर'नाइ आलायनाय, बे आर'नाइ आलायनाय डिजाइनैनो आङो नैबे गोदोनानिफ्राय फैनायखौबो आर'नाइ कटनावहाय बे डिजाइनखौ लुबैयो। बे एक नाम्बाराव बे गोदोनानिफ्राय डाइरेक्ट ओरै आलायनाय बायदि नुनांगोन आरो आर'नाइ कटना आंनि फसायनाया बेफोरबायदि जानांगोन। आरो मोनसेया जाबाय नैबे मोदोमनि सि, बेखौ आङो गोबाद्राय मोनो। दा जोङो बे उल साद्रिफोर दानाय बायदि 10 रोजाजोंहाय नैबे मोदोमखौ बानायोब्ला मोजां जागोन। ओमफ्राय मोनसे ओरैबो नैबेजोंहाय नैबे बिखुं गेजेर नैबे आर'नाइ आगना बोरै थानांगौ नै आं खोन्थानि नोंथांमोनहाय। दा उल्थाबो जाहैनो हागौ, जायखिया आङो डिजाइन खालामनानै खोन्थानोसै। जायखिया बे ओरै डिजाइन थानांगौ आरोखि, ओरैहाय नैबे बिखुंनिफ्राय ओरैहाय मोनसे, ओमफ्राय बे मोननै डिजाइन जाबाय। मोनसे डिजाइना नैबे जानजियावहाय ओरै जानांगौ नै बे रुगुंसिम बेसेबां गिदिरसिम दा केमेराया हाबनुदों बेनिखायनो आं गोजौआव देखायबाय। बे नैबे गस्लानि जोबथानायावहाय बेबायदि जानांगौ आरोखि आंनि आर'नाइ डिजाइन। आर'नाइ कट गस्लाया बिदि डिजाइन नुनांगौ आरो माबायाव रुगुङावहाय ओरैहाय सोरगिदिं रुगुङावहाय माने बेबायदि डिजाइन नुयोब्ला समायो। ओमफ्राय नैबे कटनि सिफि मा बुङो बेखौ, पकेट ओरै आखाइ सोग्राया, बेबो बे आर'नाइनिनो जानांगौ। ओमफ्राय बेयो ओरै आर'नाइया बे सायाव थानांगौ। ओमफ्राय बे नैबे गाहायनाया ओरै जानांगौ एसे, ओमफ्राय सिफिया सायाव जानांगौ। आं गोबां आर'नाइ कट गाननो थाखाय गोबां नायबाय डिजाइनफोर, पकेट डिजाइन, आगर डिजाइन, गोदोना डिजाइन, नाथाय आं मोनसेबो फसाया। मानो? बे डिजाइननि थाखायनो आङो गाननो बायो। नाथाय आङो आर'नाइ कटखौ जोबथा मोजां मोनो। मोजां मोना बे नङा, जोबथा मोजां मोनो आङो आर'नाइ कटखौ, गाननोबो लुबैयो। मानसिफोरखौ गाननाय नुबा सोरबाफोर आंनोबो दानहरला हामगौलै गांसेसो गानहैगौ आं बेफोरबायदि सानो। नाथाय आंबो नायो, बायनानै गानथारनोसै आं होननानै नायो। नाथाय नायोब्ला माबा ओरै हाफ्लंनानै सिङाव आखाइ सोनाय सिफि, बेयावबो ओरै हाफ्लंनानै सिङाव आखाइ सोनाय सिफि, बिदिल' मोनो। नाथाय बेबायदि सिफि, बे सिफि डिजाइनाबो डिजाइन दं, डिजाइनावबो समायो, बे डिजाइनावबो समायो। बे सिफिया बेयाव सिफि होयो दा आखाइ सोग्रा, बेखौहाय सायावसो होनांगौ, सिङावहाय ओरै हासिनानैहाय सिङाव ओरै होनो नाङा, हायावसो होनांगौ। आङो जायनाखि आर'नाइ कट सुयो बिथांमोननिसिम खावलायो, बिथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै बेफोरबायदि डिजाइन बानाय। माने गोबां आलदा डिजाइन फसायग्रा दङ। सोरबाया सिङाव सिफि फसायो, सोरबा सायाव सिफि फसायो। बे सायाव सिफि गोनां डिजाइनखौनो नुवा आङो मालाबाबो नागिरब्लाबो। गोबां आर'नाइ गस्ला नागिरबाय आं, गोबां नाजाबाय आङो बायनो थाखाय गोबां नायो, नाथाय मोननोनो थाङा। आंनि लुबैनाय बायदि, आंनि साननाय बायदि, आंनि फसायनाय बायदि डिजाइनखौनो मोना। बिनि थाखायनो आङो बायनानै दिनैसिम गाननाय जायाखै। फसायो, नाथाय डिजाइनखौ दाबो जोंनि बर' मानसिफ्रा सुनो रोङा, जोंनि आर'नाइ आगरखौ। ओमफ्राय नैबे मोदोमनि आगरा, बे नैबे मोदोमा एकदमबारे मोजां सिखौ हो, मोजां सिखौ एकदमबारे दख'ना गोथां नुयो बबेबा दख'ना बिदन गोथां सुदेरनानै होनाय नुयो। बेनिखायनो खावलायो जायफ्रानाखि आर'नाइ कट बानायो, आर'नाइ गस्ला बानायो, बिथांमोना एसे मोजां सि होबा हामगौ।
दख'नाखौ सुयो जानो हागौ आंथ' मिथिया मा सिखौ सुयो दख'नानिफ्राय सुयो ना आलदा बानायो बेखौथ' आं मिथिया दख'नानिफ्राय सुयोला आं मोनसे खोथा बुंनोसै हिन्जावफोरनि बिदि फाहार आगर दङ दा दख'ना रिगि रिगिनो बैयो बे साइजखौहाय ओरै गाहायजों लाइन दोननानैहाय सुयोब्ला एसे साबसिन नुगौ ओमफ्राय आरो मोनसे लास्टआवहाय थालांबावदों आंनि खोन्थानाया आं नैबे आखान्थियावबो लुबैयोदि नैबे आर'नाइ आगरखौ ओरैहाय नै खोन्थानोसै बिदि नै बेफोरबायदि डिजाइन आङो लुबैयो आरो बे आखान्थियावबो ओमफ्राय नैबे गाहायावबो ओमफ्राय ओरैहाय नैबे ओमफ्राय नैबे गोदोनानिफ्राय फैनाया बे गोदोनाया आलदा जानांगौ बे गोदोनाया आलदा जानांगौ ओमफ्राय नैबे आर'नाइ ओरै डिजाइन होयो दा नैबे डिजाइना डाइरेक्ट नै ओरैनि बेनिफ्राय आर'नाइ आलायनाय बायदि नुनांगौ आरो डिजाइना आंनि फसायनाया आङो नोंथांमोना आंनि फसायनाय डिजाइनखौ खिथाबाय नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि डिजाइन फसायो भिडिअखौ शेयार खालामोदाबाबो जाहाथे बै आर'नाइ गस्ला बानायग्राफ्रा नुनानै बेफोरबायदि डिजाइनखौ सुनो सोलोङो माने नागिरब्लाबो मोननो थाङा नालाय बेनिखायनो आङो दिनैहाय बे भिडिअखौहाय बानायनानै नोंथांमोननि सेराव लाबोनाय जाबाय नोंथांमोना जुदि बेफोरबायदि डिजाइन लुबैयो नोंथांमोनाबो आखान्थिफ्राव ओरैहाय आगर होनाय बेफोरबायदि आगर होनाय आर'नाइ कटआव होनदों आं आर'नाइ कटनि खोथाखौ बुंदों बेफोरबायदि डिजाइन होनानै गाहायावबो बेफोरबायदि ओरैहाय माने आगरना ओरै गोजौजों थानांगौ आरो नैबे आगरना ओरै थानांगौ आरो बे गाहायाव जोबथानायाव आरो बे गस्लानि जोबथानायावहाय मा होनो बेखौ खुसि ना मा होनो आंथ' बारा मोनथिला मुंफोरखौहाय जायखिया आङो डिजाइन बानायनानै गोजौआव नोंथांमोन ओरै खिथाबाय ओरैहाय गोजौआव थानांगौ आरो आगरना दा बेफोरबायदि लुबैयो आर'नाइ कटआवहाय नाथाय मोननोनो थाङा नागिरब्लाबो बानायदोंना बानायाखै बेखौ मिथिया आंबो नाथाय मोननोनो थाङा ओमफ्राय नैबे आखाइनि सिफि गोजौआव सिफि होनाङा आरो होयोब्ला होजायो माने सायाव होनांगौ आरो सिफिखौ सायाव होनांगौ सायाव सुदेरना होनांगौ ओमफ्राय बेबो आर'नाइनि बेबायदि आर'नाइ आगरनि होनांगौ आरो बेफोरबायदि आर'नाइ आगरनि होनांगौ सिफिखौबो होमब्लासो आर'नाइ गस्लाया समायगोन बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय जायफ्रा जोबजासिम नायदों भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेफोरबायदि गोबां डिजाइन लुबैग्रा दं जानो हागौ नाथाय आंखौ मिथिजोबा जायफ्रा बेफोरबायदि डिजाइन लुबैयो शेयार खालामनानै भिडिअखौ बै आर'नाइ गस्ला बानायग्राफोरनिसिम सहैयोब्ला जाबाय जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि डिजाइनबो लाबोनो हायो गस्लाखौ आरो जों बायनानै गाननो हायो बेखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।